खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। जोंहा दिनै थारिखआ जाहैबाय जुलाइनि 13 थारिख। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै जुलाइनि 13 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। जेरै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों रेशन कार्डनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों, जब कार्डनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों, PM किसाननि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। CM ट्रिपल स्किमनि जे नोंथांमोना माब्ला 5 लाख करि फैसाखौ मोननो हागोन, जायनि एप्लाइ माब्ला जागोन, आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बेजों लोगोसेनो रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि जानाय थावखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बिनिफ्राय नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ, नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौथ' आगस्टआव मोनगोन, नाथायबा सोर बायदिया मोनगोन? दा बेखौ गोबांनो सोंहरदों। आरो बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना माने आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखानाय सिगाङावनो, दा नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो माखासे सोंथिखौ सोंहरगासिनो दङ। आरो दा नोंथांमोना माने आरोबाव लिंक खालामना लाबावनो नांगोन नामा आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों होननानै गोबांनो नोंथांमोना बेबायदि सोंहरदों। आरो बेनि अनगायैबो माखासे कुइसनखौ नोंथांमोना सोंहरगासिनो दङ। आरो बेजों लोगोसेनो नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसानि बागैबो नोंथांमोना माखासे सोंथिखौ सोंहरगासिनो दङ। जेनेबा नोंथांमोना नैबे बोसोराव 25,000 फैसाखौ मोनमारनाय नंगौना नंला, मोनगोन ना मोनला, बेखौ माने नोंथांमोना सोंहरगासिनो दङ। आरो दा बेफोरनि बागैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आपडेटखौ मिथिना मोनजोबनो हागोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। नोंथांमोना गासिबो गिबियावनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैनो माखासे बाथ्राखौ बुंहरग्रोनो सानदों। मानो होनोबा नोंथांमोना आंनिसिम गोबांनो माखासे सोंथिखौ सोंहरगासिनो दङ। जेरै माखासे नोंथांमोना सोंहरदों, जायफोर माने सिगाङाव जेरै नोंथांमोना गोबांनो आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों सिगाङावनो नोंथांमोना लिंक खालामनाय लाखानाय जानो हागौ नोंथांमोननिया। दा नोंथांमोना गोबांनो जायफोर लिंक खालामनानै सिगाङावनो लाखानाय, दा नोंथांमोना बेखौनो सोंहरफिनगासिनो दङ जे आरोबाव जोङो दायो गोदानै आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लानांगौ नामा होननानै बेबायदि सोंहरदों। आरो नाथायबा बेबायदि कुइसनानो जाथावना नङामोन। मानो होनोबा जायफोर नोंथांमोना सिगाङाव गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै लाखाबायबा, नोंनि बे आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जानानै दंखायो। आरोबाव नोङो बेखौ लिंक खालामनो हालिया। नोंनि बे सिगांनि लिंक खालामनो होनायानो एबा लिंक खालामनानै जानायानो बे लिंक थाखाबायनो थागोन। आरो दा बेनिखायनो नोंथांमोना दायो जेबो खामानि मावनांगौनि गोनांथि गैया। जायफोर नोंथांमोननि आधारा बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लाखानायबा सिगाङावनो नोंनिया लिंक जानानै दंखायोबा टेनसन गैया, नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन। जेबो नोंथांमोना आरोबाव खामानिखौ मावनांगौनि जेबो माने गोनांथि गैया। नैबे आगष्ट मासावनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम बेखौ माने बुंहरनाय जादों, जायफोर नोंथांमोननिया माने दिनैसिमबो जेनेबा गावबागावनि बेंकनि ब्रान्सआव नोंथांमोना गावबागावनि आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामनो नोंथांमोना हैसेयावबो जुदि गमामायैनो जेनेबा लिंकआ जामाराखैबा, अब्लासो नोंथांमोना माने दायो लिंकखौ खालामफिन, आं बेखौसो नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दङ। मानो होनोबा दाबो नोंथांमोननिसिम सरकारा खाबुखौ होनाय जादों। जुदि नोंथांमोना गोख्रैनो नैबे आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना लायोबा, लिंक जायाखैबा नोंनिया, अब्ला नोंथांमोना माने नैबे आगष्ट मासाव अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय। दा बेखौ नोंथांमोना निस्सय दायो मिथिनानै मोननो हाबाय जानो हागौ। नाथायबा आगष्ट मासाव नोंथांमोना खै थारिखआव मोननो हागोन, बेबो जोंहा दिनैसिमबो जेबो डेटआ फिक्स जायाखै। ओरैनोथ' नोंथांमोननिसिम बुंहरबाय थादों जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। माब्लाबा बिथाङा बुंदों आगष्टनि 2 तारिख 3 तारिखआव मोनगोन होननानै, माब्लाबा आगष्टनि 1 तारिखआव मोनगोन होननानै बायदि रोखोमनि बिथाङा डेटखौथ' होगासिनो दङ। नाथायबा बेयो दिनैसिमबो कनफार्म जायाखै दे। दा बेनिखायनो नोंथांमोना जायखिजाया आगष्टनि 1 तारिखनिफ्राय लानानै आगष्टनि 10 तारिखनि बिथोराव नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन। दा बिनिफ्राय 9,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै अरुणोदय स्किमनि जै, दा बेखौ माब्ला होगोन बिनि बागैथ' दिनैसिमबो जेबो आपडेटआ गैला। नाथायबा नोंथांमोना रावबो सिरिखौ थानो मोननाय नङा। मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों नालाय। जायफोर नोंथांमोना अरुणोदयनि 9,000 फैसाखौ मोननो हायाखै, आरो बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय अरुणोदय स्किमनि, जेब्लानो नोंथांमोना फैसाखौ मोनजेननो हागोन, ओइदिनखालिनो माने 9,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोनानै हरगोन होननानै बेबादि बिथाङा रादायखौ होदों नालाय। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जेब्ला सेलेक्ट जागोन, गोदान जेब्ला नोंथांमोना
एप्लाइ खालामनानै जेब्ला सेलेक्टखौ नोंथांमोना जानो हागोन बेनिफिसियेल लिस्टआव फैनानै जेब्ला नोङो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनजेनगोन दा बै मोनजेन खालिनो नोंथांमोना 9,000 फैसाखौ मोननो हानाय जानांगोन दा जुदि नोंथांमोना मोनाबा गासिबो नोंथांमोना जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नोंथांमोना सोंखारिनो नांगोन मानो होनोबा बिथाङा गावनो रादायखौ होखादोंमोन दा बे गाव रादाय होनायखौ जुदि मावफुङाबा नोंथांमोननियाव गासिबनियावबो मोन्थाया थायो बेखौ सोंखारिनायनि दा बेनिखायनो आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरखानाय जाबाय आरो दा बे 9,000 फैसाखौ माब्ला होमारगोन दा बिनि बागै जेबो बिथा दाय बाथ्राखौ बुंथ'वासै निसय एसे उनाव बेफोरनि बागै बाथ्राया ओंखारगोन खोमा दा बेखौथ' जों एसे सम नेनो नांसिगोन दा बेथ' जाहैबाय अरुणोदय स्किमनिया दा बेनिफ्राय दंफां गायनायनि 25,000 फैसाखौथ' देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हाखाला बेथ' जोंहा 100% कनफार्म जाखाबाय मानो होनोबा नोंथांमोना देग्लाय बोसोरावसो गोबाङानो नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हादों फेब्रुवारि माससिम नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोननो हानाय जादों दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावथ' 100% कनफार्माथ' जाखाबायानोसै नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा मुख्यमन्त्रि महिला उद्यमिता अभियान बे स्किमनि जाय 25,000 फैसाखौथ' नोंथांमोना देग्लाय बोसोराव मोननो हाखाला फैगोन बोसोराव मोनगोन ना मोना दा बेखौ जेबो बुंहरनो हाला मानो होनोबा फैगोन बोसोराव बाजेटआ जाखांनायनि उनावसो जों बेखौ मिथिना मोननो हागोन फैगोन बोसोरावबो जेरैबादि जोंहा दाख्लै बाजेट जानानै थांदों बा बै समावनो जोंहा बाजेटआ जागोन नालाय फैबाय थानाय समाव दा बेनिखायनो बै बाजेट समाव बिथांमोना बाजेटखौ लागोन नालाय 25,000 फैसाखौ देग्लाय बोसोराव होसिगोन होननानै दा अब्लासो जों बेखौ मिथिना मोननो हागोन नाथायबा देग्लाय बोसोरावथ' जोंहा कनफार्म जाखाबाय दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोना नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना मोननो हाला दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय दा बेनिफ्राय आरो बेजों लोगोसेनो फैगोन बोसोराव जेब्ला नोंथांमोननिसिम नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ होनो नागिरगोन अब्ला बेवहाय नोंथांमोननिसिम आरोबाव माखासे भेरिफिकेसन खालामनाय जाबावगोन जेरै नोंथांमोना गोबांनो बेंकफोरनिफ्राय लन लादों नङा होमबा दा जुदि बेंकनिफ्राय लन लानायखौ नोंथांमोना सुख'नो हायालासिनो थानानै डिफल्टार नोंथांमोना जाबायबा अब्लाबो नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ मोननो हाहैनाय नङा आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि एक्टिभ मेम्बार जाबाय थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो 25,000 फैसाखौ मोननो हागोन नोंथांमोननि गथ'फ्रा साब्रैसिम जायोबा सानलायलांबाय आंनिया माने मेक्सिमाम माने साब्रैनि बारा जुदि जाहैयोबा अब्ला नोंथांमोना 25,000 फैसाखौ मोननो हानाय नङा जायखिजाया साब्रैसिमबाबो मोननो हागोन आरो नाथायबा जों एसटिफोर दाल'सो साब्रैसिमबाबो मोननो हायो नाथायबा जायफोर जेनेरेल अबिसि बिथांमोना साथामनि बारा बाथाय आरो मोननो हाया साथामसिम गथ'फोर थानाया मोननो हागोन नाथायबा साथामनि बारा जाबा बिथांमोना मोननो हाया दा जेखियानो जायामोन जों बर'फोराथ' बांसिनानो साफा सानै बेबादिल'सो खांखायो मेक्सिमाम खाङोबा साथामफोर बेबादि खाङो आरो साब्रैसिम खांनायफ्रा दायो जोंनि बर'फोरनियाव एसे खम जानायखौ नुनो मोनखाबायनोसै बांसिनानो सानै आरो दा जेखियानो जायामोन जों एसटिफ्राथ' बांसिनानो मोनजोबफ्रामगोन होननानै बेखौ बुंनो नांगोन 25,000 फैसाखौ जेब्लानो होगोन अब्लानो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरखाबाय आरो दा बेथ' जाहैबाय 25,000 फैसानिया देग्लाय बोसोराव नोंथांमोना मोननो हाला दा बेनिफ्राय रेशन कार्डनि जोहै नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दालि सिनिखौलाय दाथ' बाथ्राया दालि सिनिल'सो ओंखारगासिनो दङ आगस्टनि 1 थारिखनिफ्राय नोंथांमोना निसय मोनगोन बेथ' बाथ्राया नंगौ नाथायबा संख्रि जानाय थाव बेखौ बिथांमोना होगोन ना होआ दा बेयो कनफार्म जाथ'वाखै दे ओरैनो बाथ्रा बुंनायाव बे मिस्टेकबो जादों जानो हागौ जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बाथ्रा बुंनायाव आं बेखौ सानदों दालि सिनि संख्रि जानाय थाव 1 लिटारखौ नोंथांमोना आगस्टनिफ्राय मोनगोन होननानै दा जुदि मोनाबा गावसोरनि बाथ्रा बुंनायाव बिथांमोना गसंनाय नङा एबा थगायनाय बेबादि जाहैगोन आरो दा बेनिखायनो आगस्टनि 1 थारिखआव जों बेखौ मिथिना मोननो हासिगोन नोंथांमोना फ्रियावनो दालिजों लोगोसे सिनि संख्रि 1 लिटार करि मोनगोन ना मोना 1 केजि करि दा बेनिफ्राय जानाय थावखौ 1 लिटार नोंथांमोना मोनगोन ना मोना आगस्टनि 1 थारिखआव जोङो बेखौ मिथिना मोनजोबनो हासिगोन जायखिजाया नोंथांमोना फ्रियावथ' मालखौ मोननो हामारसिगोन आरो नैबे रेशन कार्डनि जोहै दालि सिनि बेथ' कनफार्म जाखाबाय माइरंखौथ' फ्रियावनो मोनखायोआनोसै नाथायबा संख्रि आरो जानाय थाव दा बे जोंहा कनफार्म जाथ'वाखै साननैसोनि उनाव बेयो कनफार्म जागोन बायदिखौ आं मोनदों दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एसे नेथ'नानै थाबानो जाबाय दा बेथ' जाहैबाय दा बेनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइखौ नोंथांमोना एसे उनाव एप्लाइ खालामदो आं बेखौथ' नोंथांमोननिसिम बुंहरगासिनो दंखायो आगस्टनि 1 थारिखनिफ्राय उननिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम एप्लाइ प्रसेसनि बागै खोन्थाहरगोन नोंथांमोना जब कार्ड रेशन कार्डफोरनि थाखाय बिसिडिसि अफिसफ्राव थांनानैबो नोंथांमोना माने खबर लानानै एप्लाइखौ खालामनो हायो बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम सिगाङावनो भिडिअखौ लाबोखांखाबायमोन दा बेनिफ्राय जब कार्डनि जोहैथ' नोंथांमोना मुलाम्फा मोननांगौ नैबे जि रामजि स्किमनि जोहै नाथायबा दिनैसिमाव मुलाम्फा मोननाय बेबायदि नुनो मोननाय जाथ'वाखै दाख्लै बावैसो इमप्लिमेन्ट जादों नालाय जुलाइनि 1 थारिखआव दा बेनिखायनो एसे समाथ' नांगोन अब्लाबो बारा गोबावथ' नोंथांमोना नेनो नांनाय नङा बायदि आं मोनदों
नोंथांमोना जब कार्ड दाथ' जोंहा बाजेटआ जाबाय नालाय आसामावबो दा बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआवबोथ' आरो बाजेटआ जागोन दा बेनिखायनो बे बाजेटफ्रा जोबखांनायनि उनावनो जि रामजि स्किमनि जाय माखासे खामानि मावनाया जागोन दा बेवहायनो नोंथांमोना एमप्लयमेन्ट एबा नोंथांमोना खामानिखौ मोननो हागोन जाय खामानिनि थाखाय नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन 300नि बारा दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन आरो नैबे जि रामजि स्किमनि जाय जब कार्डनि जायफोर जब कार्ड दङ नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो थाखाय दा बेनिफ्राय PM किसाननि फैसा मोनगिरि नोंथांमोनाथ' नैबे मुख्यमंत्री कृषि साहाजुलि योजना बे स्किमनि फैसाखौ नोंथांमोना मोननो हाखासिगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय नाथायबा एप्लाइखौ खालामनो नांगोन बे नङा एप्लाइ खालामालासिनो नोंथांमोना मोननाय नङा बे नङा बाथ्राया नोंथांमोना बोसोरसेयावसो मोननो हागोन दै बेथ' कनफार्मानो जाखाबाय बोसोरसेयावसो नोंथांमोना 11,000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना PM किसाननि जाय दायो फैसाखौ मोननो हागासिनो नङा नोंथांमोना बोसोरसेयाव 11,000 फैसाखौ मोननो हागोन जोंनि नैबे आसाम सरकारनिफ्राय PM किसाननि जाय नोंथांमोना बोसोरसेयाव बेसेबां फैसा मोननो हायो 6,000 नोंथांमोना फैसा मोननो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना PM किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना आसामनि मुख्यमंत्री कृषि साहाजुलि योजना बे स्किमनि मुलाम्फाखौथ' मोनसिगोन नालाय दा बेनिखायनो बे स्किमनि जाय 11,000 फैसाखौ मोननो हायो दा बेनिखायनो गासै बोसोरसेयाव मोननैबो स्किमखौ दाजाबोबा नोंथांमोना बेसेबां फैसा मोननो हानाय जाहैगोन 17,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय जाहैगोन नैबे PM किसाननि मुलाम्फा मोनगिरि नोंथांमोना दा बेयो जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन दा जायनि एप्लाइ खालामनाया जोंहा एसे उनावनो जासिगोन मानो होनोबा जोंहा बेनि थाखाय बाजेट लानाया जाखाबाय नैबे मुख्यमंत्री कृषि साहाजुलि योजना बे स्किमनि जाय नोंथांमोननिसिम 11,000 फैसाखौ हरनो थाखायनो जोंहा दायो थांनाय बाजेटआव बेखौ दायो बाजेटखौ दैखांनाय जाखाबाय आरो दा बेथ' जाहैबाय PM किसाननिया दा बिनिफ्राय CM-AAA स्किमनि थाखायबो जोंहा बाजेटखौ दैखांना लाखाबाय दा जोंहा एप्लाइ खालामनाया बावैसोनि उनावनो जासिगोन सेप्तेम्बर अक्ट'बरनिफ्राय CM-AAA स्किमनि जोंहा एप्लाइ खालामनाया जागोन दा बेखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दा बिनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनिखौ आगस्ट'आव सोगोन बेबायदिथ' खोनादों दा बिनिफ्राय सेप्तेम्बर मासनिफ्राय आरोबाव माने गारमायाबो मा जाबावगोन नांथालाबायबावबायसोलै गोदाव सोरावसो बिनिफ्राय नैबे माबानिफ्राय आगस्टआव जीवन प्रेरणा बिनि फैसाखौथ' नोंथांमोना मोनसिगोन बिनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय जीवन प्रेरणा स्किमनि थाखाय जोंहा गोदान एप्लाइ जासिगोन जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव ग्रेजुवेट जानाय नोंथांमोना माने एप्लाइ खालामनानै 2,500 फैसाखौ नोंथांमोना मोननो हासिगोन सेप्तेम्बरनिफ्राय एप्लाइ जागोन दा बिनिफ्राय माब्ला फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौथ' बुंनो हानाय नङा दा जेखियानो जामानो नोंथांमोननि एप्लाइथ' जाखासिगोन आगस्ट सेप्तेम्बरनिफ्रायनो जीवन प्रेरणायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत महिनायानो जा बेफोर गासैबो फैसा सोनाय एप्लाइ खालामनाया जोंहा जाजोबसिगोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय PMAY-G सरकारि न'नि थाखायबो जोंहा दायो खामानिया जोबजोब्बायानो होननानै बेखौ बुंनो नांगोन भेरिफिकेसन खालामनाय बायदिसिना नाथायबा आरोबाव जिअ टेगिं बेबायदि खालामना लांफैबावगोन बेनि फेसियेल लिस्टखौ खालामनायनि सिगांनो दा बिनि थाखाय नोंथांमोना एसे नेनानै थाबानो जाबाय बिनि उनावसो नोंथांमोननि नैबे बेनिफिशियारि लिस्ट एबा नोंथांमोननि नामखौ सेंसन खालामनाय हाबाफारिया जोंहा जागोन दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेबावनांगोन नैबे सरकार न'खौ मोननो थाखाय फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना लासै लासै फारि फारि साफा साफा नोंथांमोना मोनलांनो हागोन नोंथांमोननि नामा बेनिफिशियारि लिस्टआव फैखांनायनि उनाव दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय माने गगा मोननोसो एसे नागिरदों ओंखायनो बाथ्रा बुंनायाव थाबथा थुबथा जादों दाख्लै फरेस्टनि खारदाव लाहैनानै थान्दा थुन्दा लोंलाबायनानै माने गुसु गुसा लोंलाबायनानै एसे बोरैबा जादों गारमाया दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दिनैनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना दानिया बयनोबो शेयार खालामना होदो आरो माबाफोर जुदि सोंनांगौ दङबा भिडिअखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै जाबाय आरो जाहाथे बेबायदिनो स्किमफोरनि आपडेटखौ नोंथांमोना मोनबाय थानो हायो बिनि थाखाय गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों